अनसुंस्रि नांगौ नांगौ गोसो सोलायदो आरो सिगांनि हाबाफोरखौ मावदो होननानै बुंदों। दिनैनि इसोरनि गाहाम बाथ्रा लाबोनायाव बिसेस मोनसे आयदाखौ बुंनो जाबाय आङो। गोसो सोलायदो आरो सिगांनि हाबाफोरखौ मावदो। जोंखौ जेब्लायबो गोसो सोलायनो थिनो। गोसो सोलायनाय मन फालथन बिनि बिथांखियावनो जोंनि खृष्टानफोरनि जिउनि दावबायनाया धोरोमखान्थियाव सैथोथो जानाया गोसो सोलायनाय शास्त्रआ जोंखौ बुंदों। गोसो सोलायनायखौ फोथायग्रा आरो फोथायि मोननैनोबो हान्जानि जिबनाव जोबोद गोनांथार। गोसो सोलायनायाखौ गोसो सोलायनो हायि मोननैबो हान्जानि थाखाय बिराद मस्ट इम्परटेन्ट। गोसो सोलायनाया बे मोनसे गोसो सोलायनाया मोनसे बुस्थु साबजेक्ट। बेखायनो जायफ्रा गोसो सोलायबाय बिसोरनि थाखायबो नांगौ, गोसो सोलायिफोरनि थाखायबो नांगौ। ओमफ्राय बे गोसो सोलायनाया जोंनि जिबनाव गोनांथार जाबाय। जोबनो गैयै गोथां जिबनखौ मोननो थाखाय फोथायग्रानि जिबनाव गोसो सोलायाब्ला जोंहा इनायनो खहा दङ। गोसो सोलायाब्ला जोंहा मा होनो, बेखायनो जोङो जोंनि गोसो जिउफ्रा गोसो सोलायनाय, बे गोसो सोलायनाय पापनिफ्राय गिदिंनानै फैनाय, पापनिफ्राय निमाहा बिनानै फैनाय। जों पापनिफ्राय निमाहा मोनथारनांगौ। गोसो सोलायनाया गोसो सोलायाब्लालाय बे पापआवनो थाबाय थायोब्ला होमब्लालाय जोंनि खृष्टाननि जिबना खुनु मुलाम्फा जानाय नङा। शास्त्रआव बुंदों गोसो सोलाया माने बे गोसो सोलायैयावनो पाप अबस्थायाव थाबाय थायोब्ला बेयो इसोरनि थाखाय मुंबो हामजानाय जानाय नङा। जायफ्रा गोसो सोलायबाय पापनिफ्राय, बे गोसो सोलायनाय मानसिफ्रा बे पाप अबस्थायाव थानाया गाहाम जानाय नंले, बेसे पाप मावबाय थाबावनाय। बेनिखायनो आं गोसो सोलायनायसै, परिबर्तन जानायसै, आं बे आखुथायाव थाले। ओमफ्राय बियो गोसो सोलायबायला बे पाप निमाहा बियो। पाप निमाहा बिनाया पाप निमाहा मोननो। बिदिनो मोनसे बिदिन्थि जोङो नायनि। जोङो गोबां शास्त्रफोर नायबाय थाया, एसे सर्टलै जोंना गिर्जाफ्रावनो लेक्साराव बिराद गोबाव खोनासंखायो। बेखायनो बेवहाय जोंनि प्रेयार सेलाव आसल जोंनि गोनांथारा जब्रा जन्था बेमार आजारफोरनि, बेनिफ्राय बायदि रोखोमनि मुलुग संसाराव जाथाय जानाय, बेफोरनि थाखाय जोङो खोन्थानानै फोरबोनाव गाबनांगौनि बे फारिलाइयाव बांसिन जोंनिया। बेखायनो दा बिदिन्थि हिसाबै जोङो नुनो मोनो जाबाय जागायजेननाय होनना बुंदों। असमियाव आदि पुस्तक होनदों, बर'आव जागायजेननाय। आं बेखौ फरायबाय थाया, आङो सम्पूर्ण बांसिनानो मुखस्थ'खा। आंनियाव बहुद बिजाब एथ' बोसोर फालब मावबोनानै आउटलाइन बानायनायनि आंहा फुरा दं। बेफोरखौनो आं फरायो। दामानि आङो बिराद बाइबेल ध्यान खालामदों, बाइबेल फरायदों। सानावब्लाबो आङो खामानि मावो आरो आधा घन्टा 1 घन्टा गाहाम सम होयो, बाइबेल फरायो। नै बेबायदि। बेखायनो आदि पुस्तकनि 6-7 अध्यायाव मोनसे बिदिन्थि हिसाबै गोसो सोलायनायनि बिदिन्थि बेवहाय मोनसे लिरनाय दं। जाथाय बेवहाय बिसेस जाथायानो जाबाय नहनि आमोल। बेवहाय 6 7 आदि पुस्तकआव फरायोब्ला हालाब
न'हरनि गोसो सोलायनांगौनि प्रसार होनायनि बेवहाय मिथिनो मोनो गोसो सोलायनायनि थाखाय बेवहाय बिराद खोन्थादों होनदों बुंदों न'हरखौ बिथोन होदों इसोरा डाइरेक्टलि इसोरा न'हरखौ गोसो सोलायनो प्रसार होनो थिनदों मानो होननानै बुङोब्ला पृथिबियाखौ बे दोनखादेरा जोंबा इसोरा ओरैबायदि पाप मावबाय गोसो बायदि पाप मावनायनि खोथाखौ आरो बुंनानै फोजोबनो हाले गावनि गोसो बायदि हाबा लानाय गावनि गोसो बायदि समाजनि इसोरनिबो मोनसे नियम निथि गैले आखाइयाव हमनाय लांनाय हाबा खालामनाय गोसो बायदि जाग्लां लोंलां अधिक पापजों बेनिखायनो बेवहाय इसोरा न'हरखौनो थिनदों नों पृथिबियाखौ गोसो सोलायनो थिनदो दे प्रसार होदो गोसो सोलायनो थिननाय बिथोना जाबाय 120 बोसोर मोनसे डेट होदों बे नावालाय 120 बोसोर गाहाम नाङामोन नाव दाननाया खिन्थु गोसो सोलायनो थाखाय मानसिनि धंस सिथाबनो थाखाय जिउखौ 120 बोसोर आयु होदों इसोरा ओमफ्राय 120 बोसोरा फुरा जाब्लाबो गोसो सोलायाखै बिथोन होबाय बेबायदिनो इसोरा जेखौ थिनदों बेखौ मावबाय नावआव ओमफ्राय बेखौ बुंजोबनो थांले ओमफ्राय ओरैबायदि धंस थैबाय होमब्ला गोसो सोलायनायनि खोथायाव आं बेखौ मोनसे बिदिन्थि लाबोदों आदि पुस्तकखौ आं दा बुंनाया न'हरनिया बोले गोसो सोलायनो सम होदोंमोन गोसो सोलायाखै 120 बोसोराबो सेस थैजोबनायावहाय दोनबाय दे ओमफ्राय गैखानायबो थैजोबबाय बेनिफ्राय दानिया मा खालामदों जाबाय आरोबाव मोनसे बिदिन्थि ज'ना नाबिखौहाय बियो मोनसे नोगोराव निनबे नोगोराव थांहरबाय निनबे नोगोर होनना बुङोब्ला असम्भब गिदिर नोगोर बे जिल्ला बे डिस्ट्रिक्टनि खोथा गैया बियो जायखौ असमिया बाइबेलाव नोगोर होनना लिरबायब्ला ओरैबायदि दा बुङो दा गुवाहाटीया मोनसे नोगोर ना दा गुवाहाटीखौ बुंनो जाबाय सोमोनांथाव गिदिंब्लाबो गिदिंथ'नो हायै जोंनिया शिमलिखौ गुवाहाटीयाव लांदों जिस्केल बियादैनि फिसाखौ गुवाहाटीयावहाय ओरैबायदि एक दफा दुइ दफा तिन दफा थांनानै चेकआपआव लांनानै बेलेमा डिस्ट्रिक्टनि सेन्ट्रेलनि इउपिपिनि बिथोन बायदि प्रमद बर'नि थिनहरनाय रिकुवेस्ट खालामनायावहाय बियो बेखौ लानानै थांनांदों फ्रि पास लानानै थां बेसेबां थां बे अनजानाय मोनदों नोगोर आं जिउदिनियाव सोंहरदोंमोन बिलोमा थांदों शिमुलिया बबे हस्पिटालाव दोनदों खोन्थाहर नायबोनो हागोन बियो खिन्थु बियो एकदम गबलाव ओमफ्राय गिदिंथ'नो हाया गुवाहाटीयाव दा बेबायदि बेमारिफोर जानाय बेबायदि एकदम सिरियास जानाय मानसिफोरनि थाखाय जोङो बयबो प्रार्थना खालामो आङो ओरैबायदि दुगानि खोथा गैया इसोरनि सिगाङाव आं मिसुलिया बुङाखै हराव उन्दुनायाव सिखारनायाव शिमलिनि थाखाय आं प्रार्थना खालामदों मेरिनानि थाखाय प्रार्थना खालामदों शिमलियानि थाखाय आं मोदै रुखु बेनो खारन बे सिख्ला बैसोनि दं ओरैबायदि दा फिसा फिसौखौ फोरोंफुदों बेखौ नोङो बे संसारनिफ्राय खोमानो मोननाय नङा खारन धंस जागोन बिनि न'खरा दासो फिसा फिसौ फरायफुदों न'खरा बायगोन थेर बेथेर जागोन नों बेखौ गोथाङै दोननांगोन आंनि रिकुवेस्टआबो बेखौ खालामदों नायनो हायालाबो जों प्रार्थनायाव हेफाजाब होयो दा बेबायदिनो जोङो गोसो सोलायनाय ओमफ्राय निनिवे नोगोरनि हादरनि मानसिफोरनि आखुथायाबो बिराद गाज्रि
बाइबेलावहाय नायनानै फरायनानै खोन्थानायखौ मिथिखायो दा जों ओरैबायदि सेस नायनो हाखाले इसोरा बेनिखायनो धंस खालामनायसै सेस खालामखानायसै जनाना बेखौ थुनहरबाय ओमफ्राय बेखौहाय निनुबि नोगोरा हाबजेननायनिफ्राय बेसेबा गोलाव बेसेबा दिनसिम नांगौ बेखौ बाखुनो बेवहाय बियो प्रसार नांगोन बियो बबाव मा गिनानै बबाव खारग'दों खारग'आ बिनि खोथा गैया बेवहाय फैया अब्ला बे प्रसार हैबाय गोसो सोलायदो निनुबि नोगोरनि राजा फरजा रायजो राजा मानसिफोर नङाला इसोरा राजदोंबा नोंसोरखौ फोजोबस्रांनायसै होननायाव आयौ हाबाब गिखांबाय राजाबो गिखांबाय बयबो गिखांबाय बिसेसकै बे राजानो रासिन गिबाय राजाया गिनायखाय एसे दिननि भितरावनो गोसो सोलाया सानथामनि भितराव गोसो सोलाया सेस सिथारजोबनायसै धंस खालामनाय अर जोंखांलांहोनायसै होनब्ला बिदि फोजोबस्रांनायसैब्लाथ' गिनांगौ जाहैबाय जोंखौबो दासान्दि बेबायदि बुङोब्ला ओइ आमोखा जिखुनु मानसिफोरखौ नोंखौ आं बिदि बिदि इसोरा बिदि बिदि बुंबाय नोंखौ नुदों गोसो सोलायदो नोंला थैनोसै होनना बुंब्ला गोसो सोलायगोन दा गाबफ्रांगोन हाबा गोसो सोलायबावनांगौ जाबायलै आं खेमा बिनांगौ जाबाय मण्डलिनि गाहायफोरखौ लेंहरनानै गोसो सोलायनायनि पाप खेमानि माहानि क्षमा बियो होमब्ला राजाया मोसौनिफ्राय लानानै गासिबो फरजा फालि हाथफ्ला बस्थायावनो जिरायनानै फास्टिं खालामबाय गाबबाय बिबाय राजाया गाबबाय सर्वशक्तिमान सृष्टिकर्ता इसोर जिहुवा आंनि फरजा फालिफ्रा बेबायदि नोंनि देखाव पाप मावबाय अननानै नोङो आंनि दाय पापखौ नोंनि फिसा फरजा फालिफोरनि दाय पापखौ क्षमा होदो गोथाङै दोनदो नोङो जोंखौ दासिथारसै गोसो सोलायबाय मा मा नोंनि देखावहाय पाप मावदों फोरबो बेफोरखौ गासैखौबो नोङो अनखांनानै क्षमा होदो होनना होमब्ला बेयाव मोननै बिदिन्थिखौ नुबाय न'हनि आबोले गोसो सोलायनो थोनब्लाबो गोसो सोलायबाय थैजोबबाय निनुबि नोगोरनि जनानाबि थांनानै सानथामनि भितरावनो गोसो सोलायला थैनाय इसोरा सिथारजोबनायसै होनना गोसो सोलायबाय अलरेडि गोसो सोलायजोबनायखाय कमप्लिटलि निनुबि नोगोरनि मानसिफ्रा बासायजाबाय होमब्ला बिराद मोजां दा बे मोनसे एग्जाम्पोल हिसाबैहाय बे मोननैनि माबाखौहाय फारिलाइखौ जोङो नुबाय न'हनि आमोलनि जुगनि निनुबि नोगोरनि जनानाबिखौ थुनहरनाय होमब्ला बेवहाय गोसो सोलायोब्ला मानसिया थैनांगौनिफ्राय गोसो सोलायोब्ला इसोरनि बिराद राग जोंफ्रुनायनिफ्राय निमाहा मोनो थैनांगौनिफ्राय गनाय मोनो होमब्ला जों बेखौ सिन्था खालामनो गोसो सोलायब्ला बबेबा मानसिया बिराद इसोरनि देखौ पाप मावबाय गले गले एकदम बिमा बिफा गिदिर गिदिर इसोरनि दास मानसिफोर बुजायोब्लाबो फोरोंब्लाबो लाले गोसो सोलायनोब्ला बेबायदिनि सायावहाय इसोरा बिराद राग जोङो राग जोंफ्रुबायना निनुबि नोगोर बायदि गोसो सोलायोना बयो राग जोंफ्रुनाय इसोरनि राग जोंफ्रुनायाव नों पाप मावनायखौनो नागाराब्ला न'हनि आमोलनि बायदि नों थैगोन दा बेबायदिनो जोंखौ बिसेसकै इसोरा माबायदि गोसो सोलायनांगौ होनो रोमिया 12:2 मोनसे बुंदों आरो तुम्हालोक जगतुर अनुरूप नहबा आरो नोंसोरो संसारनि जगतजों मिलायनाय संसारनि रं रूप महर बायदि राजा होनना बुंदों खिन्थु जिहकि ईश्वर इच्छा नाथाय जायखौ इसोरनि इच्छाया जायखौ इसोरा गावनि इच्छा बायदि थानो लुबैयो इसोरनि इच्छा बायदि अर्थात उत्तम ग्रहणीय नङाब्ला एकदम मोजां उत्तम बायदि जोबथाखाबाय बिराद मोजां इसोरजों अनजानाय ग्रहणीय नाजावजानाय आरो हितोखि थाग परीक्षा करे जानिबा
थार खारणे तुम्हालाके नतुन मन खरा दाराय आन रूप धरा गोसो सोलायनाया बिदिसो नै संसारनि अनुरूप बायदि नङा संसारावहाय जाग्लां लोंग्लां फेग्लुं फेग्लां पाप हाबा मावनाय बिबिसार मावनाय बायदिसिना गाज्रि बेबायदि जों नङा संसाराव मा होनो बेवहाय दिन्थिनो जाबाय नोंसोर इसोरनि इस्साया मा इसोरनि इस्साया बबेखौ थोनदों इसोरा जेखौ हामजायो बेखौ नोङो इसोरनि सिद्धखौ नोङो गावखौनो परिक्षा खालामनानै नोङो ओरैबायदि नोङो गोसो सोलायनानै गुबुन गोसो सोलायनानै गुबुन मानसि महर रूप नोंनि आखुथायखौ गोसो सोलायनांगौ होननानै बुंदों आन रूप धरा जोंनि बे ख्रिस्टियान आइजोफ्रा प्रेसलाव फैग्राफ्रा मा पुरुष मा स्त्री जोंनि महरा आन रूप धरा जोंनिया गुबुन महर जोंनिया गुबुन जोङो जोंनि थाबायनाय जोंनि थानाय जोंनि रायलायनाय जोंनि माबा आसार बेबहारा जोंनि एक्टिंफ्रा गोजौनि जों थानायखाय जोंनि आन रूप जोंनि महरा बेलेग जों गुबुन संसारिजों मिलायनायजोंहाय जोंनि महरा जोंनि थाबायनाय जोंनि माबाफ्रा रायलायनाय होननायफ्रा जोंनि देलायनायफ्रा मिलाया होमब्ला बेखायनो अनजाग्राफोर फोजोबनायावहाय फैबाय बेखायनो इसोरखौ अननांगौनिफ्राय माब्लाबाबो दागोग्लैनो इसोरखौ अननायनिफ्राय माब्लाबाबो दागोग्लै मोनसेल' पद फरायनोसै ओमफ्राय प्रकाशित 2:5 बुंदों जाबाय प्रकाशित 2:5 बर'नि स्रा बुंनायसै आं नों बबेयाव गोग्लैखो नों बबेयाव गोग्लैखो आसा बेखौल' फरायनानै आं फोजोबबाय खारन आङो एतेके तुम्ही खोरा फरिला बेनिखायनो बे इन्सारा जोंनि सायावहाय बुंनो जाबाय जोंनियावहाय सोंदों इन्सार बायदि बेनिखायनो नोङो बबेयावथो गोग्लैखो बबे बिषयावहाय गोग्लैखो था हुबरन खरा बेखौ नों गोसोखांसाय बबे बिषयाव नों गोग्लैदों होननानै बुंदों बेवहाय सोंदों आरो मन फालथाय प्रथम कर्मखरा बेनिफ्राय नों गोग्लैनायनिफ्राय गोसो सोलायनानै नों प्रथम मोजां खामानि मावदो नथुबा तुमी मन नाफल थाले মই তোমার ঠাত উপস্থিত হই তোমার দিফান্ধার ঠায়ের নিজ ঠায়ের পরা দূর করি नोङो जुदि गोसो सोलायाब्ला जोंनियाव जि इसोरखौ फोथायग्रा जिउ दङ आत्मा गोजों सैथो आत्मा गोथार जिउनि आत्मा दङ जोंनाव जों रावखौबो थगाया मिसा खोथा बुङा रावजोंबो नांलाया आरो जोङो ओरैबायदि गासै बिसियावहाय जोंनिया इसोरनि जिउआ थानायखाय सैथोथा बेनिखायनो नों गोसो सोलायाब्ला नोंनि जिउनि रूप दिफान्धार मोनसे गोथार जिउनि जि बाख्रि गोथार जिउनि आशीर्बाद बेखौ आङो नोंनिफ्राय बोखारनानै लांगोन बेखायनो अनजाग्राफोर जोङो गोसो सोलायनायखौ बिराद दरखार गोसो सोलायाब्ला जोंहा गेलो बालो जोंनाव थैनाय दं दे होमब्ला जोङो बयबो गोसो सोलायनि बबे बिषयावहाय नों गोग्लैदों ना जोंनिबो बे प्रेसेल हान्जायावहाय फैग्राफ्रा बबेबा बिषयावहाय जों गोग्लैबावदों नामा ना थिक कमप्लिट जाजोबखाबाय जोंनि साननाय हनायफ्रा जोंनि थाबायनायफ्रा माब्लाबा बबेबा
नोंनि जाथ्राफ्रा माबा मोनसे इसोरनि देखाव बे प्राकृतिक जिउनि दैजुग बे बोथोराव नोंनि मालाबा थाबायनायफ्रा जुदि खेंख्राब्ला अब्ला जोंखौ गोसो सोलायनो थिनदों। गोसो सोलायबायबा नोङो इसोरनि मोजां हाबाफोरखौ नोङो प्रथम खामानिखौ मावदो, इसोरनि हाबा मावनायाव सैथोथाव थादो, बेखौनो बुंदों। बेखायनो मोननै फारियैहाय गोसो सोलायनायखौ, गोसो सोलायोब्ला निनुबि नोगोरा रक्षा जाबाय, सेस मोसौ मोसा आदार उदार जाहोखाखै, गोसो सोलायबाय, गाख्रावबाय राजानो। गोसो सोलायाखै न'हनिया माने बिराद दुगा गोसो गोरा बे न'हौवाखौसो हाजिरदावबाय, बिसोरो धंस थैबाय। दा जोंबो दानो जुदि जोङो गोसो सोलायाब्ला अब्ला जोंनियाव गोसो सोलायनाय थाब्लासो जोंनि जिबनाव, जोंनि थांनानै थानायाव, जोंनि न'खर खुंनायाव, जोंनि गासै थाखा फैसायाव, न'खराव गासैयावबो, जोंनि गासै थांनानै थानायनि संसाराव जोंनि देहाफोरखौ नासयग्रा बेमारफोर, बे बेमारफ्रा दिनै गोदान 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 बेमार। आयो हाबाब इसोरनो दान होनांगौ, दसमभाग दान होनांगौफोरखौ खालि अपारेशन, खालि अपारेशन, खालि अपारेशन। मानसिनि सायाव इसोरा ओरैबायदि बेमार सोना नासयबाय। बेखायनो इसोरनो दान होनो गोसो बायदि जेरैबायदि 1/10 दसमभाग दान होनांगौ, हिसाब बायदि होनांगौखौ इसोरा जोंखौहाय बन्सित सैताना जोंनि सायावहाय बेमार लाबोनानै बेबायदि खालामनांगौ। बेखायनो अनजाग्राफोर, दे जोङो गोसो सोलायनाया बहुद दरखार। आङो दिनै बे बिषयखौनो लाबोनानै सुंद'यैहाय खोन्थाबाय। बिसेस बेनिफ्राय जोङो बेबायदिनो जेब्लायबो सोलोंलायबाय थालांगोन फाला फालायैहाय। इसोरनि रावखौ आङो बेयावनो बुंनानै दोनथ'बाय। बुंग्रा खोनासंग्रा साफ्रोमजोंबो इसोरा लोगोसे थानानै बोर होथोंसै। इसोरनि मुङै आमेन।